खोनादोंना खोनायाखैब्रा नोंलाय मा निउस एमाव बेटा फैग्रोथों र' एसे एदावनो आं एमाव बेटाखौ दानिफ्रायनो हिनजाव नांगौ होननानै बुंबाय थायोमोन ना एमाव बेटाया नुबाय दा सरकारा बोरै उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ हमनानै लांगासिनो दङ आयौ नंगौ नामासै बे उन्दै बैसोआव हाबा जानायफोरखौ पुलिसफोरा हमना लांगासिनो एमाव बेटा वेलकाम आइला जामाइला मानि खुसियावलै आफा ओइ एमाव बेटा हिनजाव नांगौ होननानै आंनाव बिबाय थायोमोन ना नोङो औ आफा मोनसिगोन नामा आं हिनजावखौ मोजांथार खोनाथारदोंथ' आरो एमाव आबा नंगौ नामा आयै ओइ एमाव बेटा हिनजाव नांगौबा होफैनोसै नोंहाबो मा बोरखांदों फिसालाखौ बिदि बुंनो मोनगौ नामा हाय एमाव बेटायासो हाबा जानो होननानै दावराव खालामबाय थायो बेनिखायनो एमाव बेटानि हिनजाव होफैनोसै बिनिफ्राय लोगो जेलाव सोनानै दोनहरनोसै खोनाबायना एमाव बेटा आं हिनजाव होफैगोन होननायखौल' खोनाबायलै आफा बेलेगखौ खोनायासै सिन्था खालामनाङालै एमाव बेटा नोंनिफ्राय खिन्थाफिनगोनब्रा बे उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसिफोरखौ पुलिसा हमनानै लांबाय 18 बोसोरनि सिगां जाय हाबा जादों बिसोरखौ बिदिब्लाथ' नोंखौबो हमनानै लांनांगौ आफा आंखौलाय मानोब्रा नोंलाय माथो आंनिफ्राय बोसोरब्रैल' देरसिनबालाय आं 16 बोसोर जाबायना नों 20 बोसोर नङा होमबा अब्लाथ' नों आंनिफ्राय बोसोरब्रैल'सो देरसिन नालाय नों फे खोन्थानाय नोंनो बिफाया फिसालानिफ्राय बोसोरब्रैल' देरसिन जानाय आफायानो बुंदों माथो आं 16 बोसोर नालाय गावआ 20 बोसोरनो आरो आफाया गावखौ आदासो होनो खोन्थाबावो मालाबा धुद आंलाय बेखौ थांनाय बोसोरावसो बुंदोंमोन दा देग्लायथ' बुङाखैना लाजियाबो फिसालाखौ बिदि बुंनो औ आफाया बोसोरब्रैयाव हाबा जादोंब्लाथ' आफाखौसो पुलिसनो हरनांसिगौ उन्दै बैसोआव थाब हाबा जादोंना आफाया बेबो बोसोरब्रैयावनो धुद एमाव बेटा मा फालथुब्रा दालाय नङा आफा नों आंनि बोसोरब्रैल' देरसिनबा नों दासो 20 बोसोर जादों नङा होमबा आरो आं जोनोम जाबा नोंनि बैसोआ बोसोरब्रैल'सोमोन नङा होमबा होमबालाय बेखौनो थिनहरनोसै जेलाव लासिं फिसालादो समान जानो नागिरग्रा जाबाय बांद्राय भाषण मारिना ला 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 लो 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 ला ला लुरु लु ला आंखौ सिगिनो फैग्रा गावासो सिगिजाबाय माथो आंजों आरो नोंहाबो दानिफ्रायनो हिनजाव गोसोखांबाय थानाङा मिथिबायना हिनजाव गोसोथोनो बिराद टाइम दं नोंहा बेनिखायनो सिगां फरायग्रो खामानि लाग्रो आरो दा बैसोबो जाथ'वाखै नङाबा जेलनि ओंखामसो जानांगोन नोंबो थां बेरागालिया दोनैदो गलियाव साला बेरागालिया जि मोसादोंब्रा दिनै बेरागालियालाय मा मोसाबायनांगौ जाखो दैना गलियाव माबार मोसौआ बिफा फिसा लोगो नांनानै मालाबा आंनि खर'खौ जाजोबसिगोन बिसोर थोदा बेरागालि आरो सरखाराबो बिदि खालामथारबाय आरो दा मा जाबावनांगौ जाखो दे बिसोरनि हिनजावफोरालाय बोरै थानांगौ जाखो दा जि जाबाय बेखिनिखौ वार्निं होनानै हगारफिनबाबो हामगौमोन जाहाथे जाखांफुनाय गथ'फोरा बेफोरबायदि हाबाखौ मावला आरो थाब उन्दै बैसोआवनो हाबा जाला आरो खेबसे चान्स होनानै हेगारबाबो जागौमोन दुखु मोनबायलां आंखौ दाउस्रि देलाया मानो गुन्दा होननांगौ जाखो दे आंलाय सोरखौलाय एदावहैखो दे ना सोरजों बुलायफेरखो दे आंलाय दै आंखौ बिदि बुंनांगौ जाबाय आरो दाउस्रि देलाय एसेबां थुलुंसि बायदि गोथार गोसोनि मानसिखौनो गुन्दा होननांगौ जाबायना बापावै दखाना गोगोमथार जाथारबाय माथोलै सन्थला बापावै सन्थला देन्जार गिदिर जामारबायथ' दखाना थाफेरा मा नांगौ जेबो नाङालै नोंनि बैसोखौसो सोंनो फैदों आं मानो नांगौब्रा आंनि बैसोखौलाय आच्छा मोनसे खोथा खोन्थालाय सन्थला नों बेसेबां बैसोआव हाबा जानायमोनलाय मानो नांगौब्रा बैसोखौलाय नों हाबा जानाय समाव बेसेबां बैसोमोन बेखौ खोन्थाब्रा 16 बोसोरमोन ना 17 बोसोरमोनब्रा हेय साला आंखौ उन्दै बैसोआव हाबा जानाय होननानै पुलिसनोसो हरनो फैबाय नामाब्रा औ बेनिखायनो बैसोखौ कनफार्म खालामनो फैदों आं हे गसाइ मानसिया ओरैनोबा मा जानानै दंखायो नों आरो बिदिसो होनफैबावबाय ना बापावै रागा जोंथारबाय नामाब्रा नोंलाय मा रागा जोंहालाय बापावै मा खालामनो नागिरदोंब्रा गेट आउट नङाबा आंनि सियार नोंनि बिखुं जागोन मिथिबायना बापावै मानो इसेबां रागा जोंखोब्रा नोंलाय साला सासेजों गुन्दा होनजालांबाय नोंजोंबो आरो बैसो सोंफैजालायबायना आं दखानसो होदों मिथिबायना समाज सेबा केन्द्र खुलियाखै आं बेवहाय नोंसोरजों साफा मोनफा होनजानो थां आंनि दखाननिफ्राय बापावै सन्थला बापावै आंनाव जेबो गाज्रि हुदा गैयालै रागा जोंबा हले आं गावनि गाज्रि हुदाखौबो नागिरना मोनफिनालै बेनिखायनो गेट आउट बापावै मा आखल जाखोब्रा नोंनालाय गेट आउट होनदोंना साला आंखौ जेलाव सोनो फैग्रा नोङा
आंलाय नोंनि बैसोखौसो सोंदों दा बैसोखौ खम होननानै खोन्थाब्ला नों पुलिसनो खोन्थाहरा होमबा आंखौ जाम्बा बनायनो फैदों गेट आउट होनबा गेट आउट दानो रागा जोंनांगौबा प्लास जागोन मिथिबाय ना बापाव हट थांनोसै थांसै माखौबा है एबारनिफ्राय दखानाव सिनाखि मानसि हाबफैनायखौनो बन्द खालामनांसिगोनलै नङाबा जात होनफैबाय थाजानो आं बिसोरजों बिराद गोबाव जाबायमोन आं बे न'आव फैयैया जेरै बे रुमखौ गारनानै थांदोंमोन दाबो बिदिनो दङ माथो न'आवथ' फैनो गोसो गैयामोन नाथाय मा खालामनो दाउस्रि देलायनि थाखायनो फैनांगौ जाबाय दाउस्रि देलायखौ हारसिङैबो दोनजाया बेना खैफोदाबो जोबनानै थाङाखै बिनि सायाव आं जोबोद मोजां मोनो दाउस्रि देलायखौ जाथि नोंखौ बे न'आव नुफिननानै जोबोद गोजोननाय मोनबाय जाथि आदा आं फैनायखौ नों जेबो गाज्रि मोनाखैथ' मानो मोननांगौ जाखो न'नि मानसि न'आवनो थागोन ना मानो होनोब्ला आं बे न'खौ गारनानै थांदोंमोन आदा रागा जोंनायावलाय मानसिफोरा मालाबा न'खौबो गारनानै थाङो अब्लाबो जोंथ' न'नि मानसिसोना आरो न'नि मानसिफोरनि गेजेरावलाय मानोथो दुश्मनि जानानै थाबाय थानो नङा होमबा दे नों रेस्ट ला हाफाङा साहा फुदुंगासिनो दङ ज' लोंनोसै आरो मादैयालाय आयाना अफिसाव थांदों नों बेखौ सिन्था खालामनाङा दे आं दं आरो नोंनिसिम मोनसे रिकुवेस्ट खालामनो सानदोंमोन आं मा आदा आं सानो नों बे न'आवनो थाबाय थादो आरो गोजानाव दाथांसै नारजि बुदां आदा नायनोसै मा जायो आच्छा बे दाउस्रि देलायानोथ' माथो फनबो थिखोआखै आंनि मा खालामदों बेलाय मानसियालाय बालनि थैनो होननानै दिरुं लायनोबो फैसायानो गैया जालायबायना आयौ बाला ओरैबायदि लाइफ थैनो थाखाय बिस मुलि बायनोबो फैसा गैया जुमुदैसो गारलायो आं आंनि जिउआव दाय मासथिनि आंलाय सानदोंमोन साननैसोनि थाखाय थैफानोसै होननानै दाथ' एकदमबारे थैनोसो गोसो जाथारबाय आं दाय मासथिनि हौवा बोराय रायजों सिथों सिथा लेथ्रा फाथ्रा होंगो दोंगो खालामबाय थाजानो बाथारबाय आं दालाय मा खालामबावनांगौ जाखोदे आङो बाथमिज बोराया थैलाबो हौवा मोजां मोनगोनफोरखौबो बे बाथमिज बोरायनि थाखायनो मोननाय नंला आं बाथमिज बोराया फन हरबाय थानायनि थाखायनो मबाइलखौनो सुइच अफ खालामनांगौ गोनां जाबाय आंहा सिथै बाथै दारमासथिनि गांसो गोरलै नायनानै गोसो थोनानै हिनजाव लाजाया गैया खुदुमनोखौनो मोनासै आङो इसेबां समायना रमायना हिनजाव लानानै मा लाब सुखे आं मालाय माथो बुंबावनो सुखे खुदुमनो मोनबाबो जोबोद गोजोनगौमोन आङो आंनि साननाया लस जासिगोन सुखे आं आंनि हिनजाव गदायखौ खुदुमनोनो मोनासै सुखे खुदुमनो मोननायमोनब्ला आं गोजोन खुसियै थैनिसोमोन बोराय देहा जागोन सुखे नों खुदुमनो हागोन माब्रै खुदुमनो सुखे नों बिनि न'आव थांनानै खुदुमनानै फैदो जागोन सुखे बेखौनो खालामनोसै आं दे बिदिब्ला दा मोनायाव थांनोसै सुखे आइया मा जाखो फैदो आं नोंखौ न'सिम दोनलांनोसै आंनो आइनांगौ होनदों आइनांगौ है बिमाखौ बिदि बिबानो मोनो नामाब्रा आं मिन्थिखायो आंनो आइनांगौ मोनगोनब्रा मोनगोन बिदि हाखु दाखुआव बहा मोननांगौ जाखोब्रा आरो गाबनाङालै गाबबा सिख्लाफोरा लोरबां सानो मिथिबाय दाबो सिख्लाफोरा आंखौ बासिखायो हायथा दुब्रा होननानै आंखौ हायथा बावना होनबाय थायो मानसिफोरालाय होनखायो नों बिसोरनि खुगाखौ मुथिनानै दोनजोबनो हायाना अब्लाबो आं लाजियो आंखौ हायथा होनबाथाय आयौ हायथा मानसियानो लाजिलायो आंखौ हायथा होननाङा हायथा दुब्राब्रा हायथा ओइ जोंलारि हामालै हायथाबाबो मानसि गोजौबाबो मानसिलै मानसिनि गुन आरो खामानिफोराल' मोजां जानांगौ अब्लानो हायथा जा गोजौ जा दिंग्लि जा लोदो जा बुहे जा एखेसोलै अब्लाबो हायथा नालाय हायथा जायफ्राफ्रा बांद्राय आंखौ हायथा होनबाय थानाङालै आं
होनगोन हायथा दुब्रा फावनासा ओइ जोंलारि हामालै हायथा थों नाबाय आंखौ हायथा होननानै बुंदों जेबो नङालै हायथा होननाया होनबाय थागोन नोंल' मोजां खामानि मावनानै दिन्थिलाय नोंखौ हायथाबाबो बामनानैसो लानो लुगैगोन मानसिफोरा नांगौना मानसिफोरालाय हायथा हुथा होननानै बुंखागोन ना मानसिफोरनि होननायखौ नों बन्द' खालामनो हायाना बेनिखायनो खामानिखौनो ओरै माव दे जाहाथे नोंखौ महर गाज्रिबाबो हायथाबाबो गोजौबाबो दिग्लिबाबो बुहेबाबो जाहाथे जेबो होननो हाया आरो मालाया मानो होनदोंलाय आंनो नांगौ आइ दे मोनगोनब्रा मोनगोन धैज' थौ न'आव दोनलांसै आं नोंखौ